जों जायगाखौ मोनसिगोन दैयाबो देरबायसो नै बे दैमाखौ बारबानो मोनसिगोन जों र' बारलांना नायनि रेजर्टखौ मोनफैबाय नै जों गेट मोनफैबाय Welcome to Bodoland Agro Tourism. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय आं दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना बे मोनसे उदालगुरियावनो मोनसे रेजर्ट खुलिदों बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिज्म होननाय ओमफ्राय बेयाव रेस्टुरेन्ट मोनसे दङ नै आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो नै बिराद गुवार जायगा ओइथिंजाय लेबारफोरा खामानिसो मावगासिनो कमप्लिट जाथ'वाखै कमप्लिट जानो बोसोरसे बोसोरनैसो लाबावगोनदां मोजाङै कमप्लिट जानो थाखाय होनबाबो बानायबाय माखासे जायगाखौ एसे देखायना होनो र' आं नोंथांमोना नायलांबाय था जागोन मानसिफोरा साफा जाथ'वाखै जायगाया नै दंफां रोदासो ना बेन्दोंसो जाखो बेलाय ना दालाय एसे थांबावबानो गोलैलांगोनसो नै जरनासोखा गोथौनो मा दं बेयावलाय माथो उन्दुग्रासो सोरबा हर थायोमोन खोमा लेबारफोरा नै बेरे मोदैनि बाक्सु सायखं जाना